हेलौ गाइस, नोंथांमोनखौ आंनि भिडिअ'आव बरायनाय जाबाय। नै जों दा दैमायाव दंफैयो, ना सारनो नागिरदों। लकडाउन मा खालामगोन मा मागोन मोननायखाय दैमायाव फैबाय। बेलायनो जों अलरेडि नाखौ सारगासिनो लोगोफोर। नै दैयाबो जा मोजांखा। बे दैनि मुङा जाबाय दाङा दै। काजलगावनिफ्राय बोहैबोनाय। दैजों खुरखानानै बायनाय गाम्बारि बिफां दङ फांसे। जा मोजां ब्रिज बायदि जानानै दं। बेजों थाबायनो हायो गोसोबा। नै जोंना ना सारनायनि प्लेसआ। लोगोसे फांनै साव बिफां बायनानै दंबावो, बेयावनो जों सारनो नागिरदों। नोंथांमोननो गोजौ गाखोनानै देखायनोसै दे। नै बे उड ब्रिजआव, दंफांनि ब्रिजआव गाखोगासिनो दं। गाखोनानै देखायनोसै नोंथांमोननो ना सारनायखौ। स्राव गोलैबाथाय सेसखा, मबाइला सिजोबखागोन। जि मावखायो, आं गिखाबायसो। आं गिखाबायसो, दलद जिरायनानैसो थानांसिगोन। ना सारग्राया जोंना मेंनो रोंखाया। सासे आलि खोथेगासिनो, लकडाउननिनो सारदों टाइम पास। सासे आलि खोगासिनो। दैया जा मोजांखा, जों गरम बोथोरबाथाय बेयावनो दुगैनो फैयो। नै नाथुर मोनबायनो मासे। बुहुनिया जोंना दहायनो ना दुथुमाय मासे जाखादों, दा नाथुर मोनबावबायसो। गोथौथारनो, सासेया गोलैनोसैमोन। आंहा गाम्बारि बिफांनि दालाङावसो गाखोनानै दङ, आंहा सारनो गबाय। नोंथांमोनजों इन्ट्रेस्ट नायफाबाय थानोसै आं ना सारनायखौ। लास्टाव हमनायावल' हमफानोसै आं लोगोफोर। नोंथांमोना आंखौ बे टाइमाव नायनो हागोन। ना हमनाय टाइमावल' आराम हमफानोसै इन्ट्रेस्टनो। लोगोफोर आंखौ ना हमनो लेंहरबाय। नोंथांमोना ना हमनायखौ नायदो, आंबो ना हमनोसै। नै लोगोफोर, आं जिरायनानै थानाय जायगाया जि मोजांखा, गराय बायदि मोनलायो।
लोगोफोर नोंथांमोना दासिमबो आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लानो हागोन लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो लोगोसे नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामना होनो हागोन लोगोफोर आंहा ना हमनोसै नोंथांमोना नायबाय थाथ' मोनाखै ना मोनाखै मोनाखै गैया मोनाखै नै दाबो दैया रानाखै नालाय मोनथ'वाखै रानहोदोब्रा मोजां दे सारगासिनो जोंना सारा गगोनलै बोरैबा थैनायसो नामा सिख्रेबबाय नोङो आखायाव हाबगुलायबाय नै मा आलु गुलायबाय गोजा जालायबाय माथो ना गुरग्राफ्रा मेलाथार दैयावबो खांख्राइ मासे मोनबावबायसो खांख्राइ हमग्राया बेलाय नै डेन्जारसो बेना हाथियारानो आयौ रेडिखा हामला खालामनो रेडिखा आयौ डेन्जारसो लोगोफोर बेखौ एदाव जानाय नङा राजासो दे लोगोफोर नायबाय थाथ' दे नास्राय मासे मोनबावलै फैदो ओइ नाथुर मासे नास्राय मासे सोदो खबाव सोदो नुब्रा माथो दा लखबा देखायगोन दा लखबा नै बेलाय बिथाङा सासे हमगासिनो नाथुरबो गैबावा नामा नाथुरानो गैया बेलाय अलसियाथार सारनोनो हाला मेंबाय मासे वा साम'सो थगायदोंसोला लोगोफोर जों ना सारनाया गैला सारखांजोब्बाय दा कमप्लिट खालामनानै आरोबाव खालामफिनबाय जाहाथे नाया आरोबाव हाबफिनो आरोना नाया हाबफिननानै बेखौ सप्तासे बा सप्तानैनि उनाव सारफिनबा ना मोनबावगोन दा नाखौ देखायनोसै आं नोंथांमोननो खस्थ' खालामनानै जाखिनि मोनदों बेखौ नै नाखौ साफा खालामगासिनो सुगासिनो दं दा बोरियाव लांनानै नोंथांमोननो देखायनोसै दे नङाबा नाया गोथां ना दा बारग'जोबगोन नङाबा नाया साफा खालामदों एसे नाखौ लेथ्राथार मैला जाथारबाय हाबनायथारबो दे लोगोफोर बोरियाव लाबोनानै नोंथांमोननो देखायनोसै दे फैदो नायनोसै एबार नै बुरजालै बामि मोनलायदों नामा मोनथारदों दे लखबदो बारगोन दे नाया हमथागोन दे नाया बारगोन दे बुरिया नै बामिबो दंलायलायो माथो लोगोफोर जा बुरजा मोनखाबाय बामिबो दंलै एफा खस्थ' खालामनानै नै खांख्राइबो दं नै मोनथाम बामि मोनबाय माथाम नास्राय दङ माब्रै माबासो खांख्राइबो दंबावसो ना बोथियाबो दं फिथिख्रि मासेल'लै मासे नङा मानै नाथुरबो दङ नाथुरानो बांसिन लोगोफोर दायो जोंहा बेखौनो गोथाव जाहैनोसैलाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेयावनो जोब्बाय बाय बाय